सेंग्राफोरखौसो उल्था प्रप'ज खालामनाय आयु गिलु बालु मा सिखोला बेलाय सेंग्राफोरखौसो उल्था प्रप'ज खालामनाय साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय आगै साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय आगै साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय आफाया एमे लेखा मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा आंनि आफाया एमे लेखा मिथिनानै लाखा मोजां बुंनायावनो आंखौ एक्सेप्ट खालामखा पिस्तलजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ गावख्रुबफैजोबगोन पिस्तलजोंनो गावफ्लंहैगोन बिखायाव नोंखौ AK-47 जोंनो न'खौ नङा थगायदोंसो आङो नोंखौलाय नङा थगायदोंसो आङो नोंखौलाय नुलायलांथारबाय आगै साउथ फिल्मनि भिलेन बादि नुलायलांथारबाय साउथ फिल्मनि एक्टर बादि नुलायलांथारबाय